दावदै गोनांखौ लाखुमालायबावो नायलाय सिङाव नै सालुमारो बेलाय हाम्फेया होद बारा दावदै होजाया हिनजाव मानसिफोरनो हेलो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर बोथोराबो दिनै जोबोद अखा हादों कारेन्टबो गैया आङो टेकनिकेलावबो भिडिअ बानायनो नंलायलायदोंमोन आरोना कारेन्टखौनो हरा माने बेलेग केबल लागायगासिनो दङ खामानि मावगासिनो दं नालाय बिनिखायनो कारेन्टखौनो हरा मासे बिल हरनांबाय थायो बे रेमखौ एसे जावहरनांसिगोन र' आङो अखा हानाय बोथोरनि नै बेलाहिजों दावदै बेनिफ्राय मेगि लाना फैदों आरोना ओंखाम उखैनायखाय एसे संनानै जानो नागिरदों बेखौनो हाम्फेया नै सोरजोंबा रं नाम्बार रायलायगासिनो दङ तनिष्का वाव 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 बरिया ना यामी यामी ना यामी मेगि मोनजासिगोन मेगि ने मेगि न हम थिखोनागोन हाया होद खोलिगोन मेगि संनानै जानोसै दायो थिखोदो मेगिया वाव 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 माहाजोन खाख्रबा हनै आयौ मा माहाजोन खरलेबा गैया हाथायावनो लांनो हायाखै आंखौ दावदैखौ दायो बयल खालामग्रोनोसै माने मेगियाव होथ'ला आरो बिलाथिजों मेगिजोंनो बरिया जाखायो नालाय र' गेसखौ सुखांग्रोनानै लाबाय दावदैखौ रुग्रोनोसै दावदै रुनायाव एसे टाइम लायो नालाय थाव होनोसै दायो नै जाबाय बारा थाव होआ साराया बरिया गुदुं जाखाबाय नालाय दावदैयाबो मोनबाय नै गावलायलायबाय रुनानै बरियानो सारायखौ गुदुं खालामनानै पियास एवनानै लाग्रोबाय दायो सेरग्रोबाय ओमफ्राय दा नैबेखौ होगोन टमाटरखौ अगनिखौ माबालाय दै एसे होनांसिगोन खामथाबबाय नैबेयाव मेगिनि मस्ला दंखायो बेखौ होनोसै दा बरिया जाबाय दावदैयाबो नै लागायनोसै दायो हायबाय दायो गरमा गरम जानोसै दावदै रुखाबाय तनिष्कानो होग्रोसै बेखौ तनिष्काया बेबायदिनो गावजों जासिगोन गुदुं दै तनिष्का दै ada nampaknya daudai dong loh daudai itu hampirnya nanti sirah kan ini sirahnya lana sirah hampir yo jereka semua bukan yang lainnya sirah sih ini ke barang saja ini oh no si moजां आराम जिरान खालायबावोब्रा बिना ओइ दावदै लायाखै आङो जानला नङा र' जाग्रोनाङा आं दै लायनो माला संखांबाय संखांबायब्रा
दावदै लालाय दि दावदैखौ नों जादो No, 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 no. मा एसां गोबाव दै लायनायालाय दै सिरनायखौ नुवाखै नामाब्रा होद मान दावदै लायाखै नोंलाय हा मान दावदै लायाखै आं दावदै लायखिनो लाबाय आं दावदै जानो बादोंलै अननानै होबाय आङो जादो जानोसै दायो लोगोफोर एसे टेस्ट खालामना जेलावहाय sama दावदैखौ अनजायालै Maggi आंनाव बारा जादों दावदै गोनांखौ लाखुमालायबावो नायलाय नै सालु मादो बेलाय हामफैया होद बारा दावदै होजाया हिनजाव मानसिफोरनो Oh my God! Wow! ओंथि गैया रो गावबागाव प्लेट गावबागाव जानांगौ गावबागाव लानांगौ जाबावलासो दै एसे बारा लादोंमोन बे दै एसे बारा Masang disap, na, saya. Oh no! Nara naik dia. अखा हानाय बोथोरनि आरोना लोगोफोर जानायफोराव बारा रायज्लायनो टाइम गैया नालाय जायनानै इन्जिना खारासिन मेसिना सिसिसा बेनि बांसिन मोनजायो बेजों जानाया रावबो हाया आङो सामुसाव दोंबासो हायना लादोंमोन बियो 100थासो हायनानै बेना सालायाबो गुस्थियाबो प्लास्टिकसो खामब्रबहागोन जों जिसिबि नोंथाङा आं जानानै हायाखै नालाय तनिष्कायाबो जाजोब्बायलै मेगिखौ नै गोथाव तनिष्का टेस्टि दे हाबदो टेस्टि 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 जानाय लोंनायावसो सालुआनोलाय बेदरफोरखौ बारा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो हाम्पेखौ आं थगायनो नागिरबाय हाम्पेयासो आंखौ थगायबाय आरोना दावदैखौ आङो हाम्पेनो दैसेल' होफैलायदोंमोन आं दैनै लादोंमोन साला आं जानो हाखाया बियो ओमफ्राय आंजों जाहरफिनजाबाय आरोना दालाय मोनजायाखै नोङो आयौ रे मा दावदै जाखाया इयो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी